आरो ब्लाउसखौ जोङो गामिनिनो सासे जोंहा गुमै तपन कुमार बसुमतारिया अनसुंथाइ बादियै बे बुस्थुखौ होदों। बिथाङा बोसोरफ्रामबो बिदिनो होबोबाय थायो आरो आसा खालामो मालाबा समावबो बिदिनो जालांबाय थागोन। दा आङो अन्थोब हिसाबै बेखौ लांफैनो थाखाय आङो गिबियावनो सेथि फारि हिसाबै आं नाम खारिनो नागिरदों। बिथांनि मुङानो जाहैबाय जोंहा थिलेब बरगयारी। बिथाङा दङबा थाब फैनानै लांफैनो हासिगौ। थिलेब बरगयारी। नेक्स्ट बिनि उनाव जोंहा उनु बरगयारी, उनुबाला बरगयारी, उनुबाला बरगयारी बिथांखौबो गावनि मोननायखौ माबाय। आरो बे दख'ना हरग्राफ्रा थाब थाब खालाम, मानो होनोब्ला साइजखौ सों। बिनि उनाव दङ जोंहा फुलमुथि बसुमतारी। आरो बिनि उनाव दङ जोंहा आवथि खाख्लारि दंना, आसि गयारी, गयारी। बिनि उनाव दङ खालावरि गयारी, आरो बिनि उनावनो दङ जोंहा मायारानि बसुमतारी। बिनि उनाव दङ जोंहा दन्दि। खिसुरि दंना गैया खाथियाव? खिसुरि दंना गैया? ओमफ्राय बिनि उनाव सुरमा बसुमतारी दंना गैया? सुरमाया बसुमतारी, दनमाया। बिनि उनाव दङ जोंहा गावजु बसुमतारी। बिनि उनाव दङ जोंहा सुमुश्री मोसाहारि दंना गैया? नांगौखौ लांफै। बिनि उनाव दङ जोंहा पार्बती मोसाहारि, मंगलती मोसाहारि, नेमस्रि। मोननाय लोगो लोगो ओरै रायजोफोरखौ एसे खुलुमस्रांनो, सानजाथिं सोनाबथिं। बिनि उनाव दङ जोंहा दिम्पि बसुमतारी, माबा लादों। बिनि उनाव दङ जोंहा लसि बसुमतारी, सुमित्रा ना सुचित्रा? सुचित्रा बसुमतारी। दानिया जोंनि ओरैहाय बिनि उनाव दङ जोंहा सारनि बसुमतारी, रानि गयारी। आरो बिनि उनाव दङ जोंहा अमासि मोसाहारि बिथाङाबो। बिनि उनाव दङ जोंहा मुलुर प्रतिमा बर', हानबाय गयारी। माबा दानिया जोंहा हिनजावसा माने बुरिनिफ्राय जोंहा गामिनिनो बाराव गेदेर गामि गोरा आरो नेहाथारि लोगोसे आङो मुंखौ फारियै खिथालांसै आरो बे हिसाबै मोनगिरि बिथांमोनखौ साफा फैनानै लांफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गिबियावनो दङ जोंहा सरमल बसुमतारी। बिथाङा दङबा गोख्रैनो फैनानै लांफैनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। सरमल बसुमतारी आं गुरै खावलायहरबाय। साजोन बसुमतारी आरो बिथांनि उनाव दङ जोंहा माधव बसुमतारी। बिथाङा दङना गैया?
बिथांखौबो दङबा बिनि उनावनो दङ जोंहा अब्दा मुसाहारि बिथांखौबो लांफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय ना बिनेल मुसाहारि बिथाङा दङबा लांफैनो हासिगौ आरो बिथाङा गैयाब्ला न'खरनि सोरबा दङबा गोख्रै लांफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय दानिया लांफैगोन बानेश्वर बसुमतारी आयं बिथांखौबो लांफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय रावबो गैया आरो आदा नोंनि थाखाय सिदा दोननायखौ जों बोरै बुंनांगौ जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिम आरो बिनि उनाव दङ जोंहा आयं कालिचरन बसुमतारी आरो बिनि उनाव दङ जतिन गयारि आरो बिनि उनाव दङ जोंहा आइडिया आरो बिनि उनाव दङ जोंहा टिकालु बसुमतारी बिथांखौबो लांफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो बिनि उनाव दङ जोंहा सतीश मारा हौवाफोर लागिरि बिथांमोनहा गैथ'ला जोङो दिनै